बेनोसो बोलायबाय आं फैबाय माथो जियानो जेरैखि जाया नै मादै जोंनाया बेसे हाब मानोथ' हरफाबावनांगौ जाखो दे जागोन सुमेरावलाय आं नोंजों खोथा दं दे होमबालाय दा रायलायना फैदो दे आइ दे मा रायलायनो मा खोथा आं माबा मोनसे बुंनो सानदोंमोन नोंखो मा बुंनो दिनैजों सप्तासेयानो जाबाय आं नोंखौ नुगासिनो आंनि उन उन फैबाय थानायखौ बुंनोबा बुंखा मा बाथ्रा उन जानायनि जाहोनखौथ' नों सोङाबो नों बुजिनोबो नाजाया ओंखायनोथ' आं नोंखौ खोन्थानोसै आं नोंखौ हाबा खालामसै रसुमै आं धोनि मानसिनि फिसाजों सोमोन्दो लाखिनो गोसो गैया जोंबायदि गोरिबनि फिसाया धोनि मानसिनि बिहामजो जानो समाया रन्जित मोजां मोननायाव मा धोनि गोरिब खोथा बुंखो नोङो ट्रास्ट मी आं नोंखौ गोजोनै लाखिगोन नङा रन्जित जोंबायदि गोरिबनि फिसाया धोनि मानसिनि फिसाजों सोमोन्दो लाखिबा गोबां बाथ्रा खोनासंनांगौ जायो गामिनि मानसिफोरनि बाथ्राखौ आं खोनासंनानै थानो हाया रन्जित बेफोरखौ नों आंनि सायाव हेगार आं समायलायो समाय लानोथ' गोरलै रन्जित नाथाय बै समाय लानायखौ मावफुंनो हानायासो गोब्राब मोजां मोननाय समावल' गोदै गोदै बुंनानै जुलिनि उनाव बिमा बिफानिफ्राय धोन सम्पति लांनो हायाब्ला साजा होग्राया नोंसोरबायदि धोनि सुबुंनि आखलानो जोंबायदि गोरिबखौ बाहायनानै जाग्राया थांनोसै आङो आंहा नोंजों रायलायबाय थानो सम गैया आइया आंखौ नेबाय दं जानांगौ माइनि हाग्रा फुनो थांसै आङो रथ' रसुमै बे सेंग्राखौ र' मादैखाय फैबाय थानाय जादों सब खुलुमनांगौ आं कमले नों इयावसो दं आं नोंखौनो मायाव नागिरदों आंखौलाय मा नांगौ नोंलाय मा थरसि थरसि मानसियालाय मिथियाखै नोङो बै टाउन सेंग्राया रसुमैनि उनाव जाफागासिनो दं आयु नोंहालाय बेखौनो मानो दुखु आंबो मोजां मोना बिखौ आयु बेखौ मोनाबाबोथ' आं दंना आं नोंजों हाबा जागोन ना आंनो माहाजोननि फिसाफोरखौ नाङालै जानो हानाय नङा आं नों जाजायो बेखौनो आंबो जागोन ना मोजां मोननाय समावलाय बिदि बुङोलै बै हौवाया जाहोनो हाया लोंहोनो हाया होननानै बुंनांगौ फैबाय थानो आं बिदि जायाना होननायावलाय बिदि बुङोलै गोसोआ मोखांल' बेरखायगारो ओरैनोबा हिनजाव मानसिनि गोसोखौ मोदायाबो हमनो हायानोलै होद नों आंनि उनाव फैबाय थानाङालै कमले होनदों फाननो हानाय नंला नामा आंलाय दिनैलाय बे ना गोरानालाय मा दाम 100 ग्राम 80 थाखा नों सुङापारा गामिनि देबिस्रि नङा होनबा औ नंगौ रैसुमै बिमा दा औ नंगौ नों सिनायो नामा जोंहानि रैसुमैखौ सिनाया आं रावनिबो फिसाजोखौ ए दे नङा नों बायदि मैगं बेफारि मानसिया फिसाजोनि थाखाय आंनि फिसालाखौ बुरखायबाय थानायखौ
खोनागासिनोसो दं आङो मा बुंखो नों बिनानाव? रावनिबो बिनानाव नङाहाय आङो आरो बुं नोंनि फिसाजोखौ आंनि फिसालाखौ बुरखायना होननानै नों मा बुंखो बिनानाव? आं जेबोखौनो हमस'नोनो हायासै। दायखौ मावनानै जेबो मिथियै बायदि दाबुं नोङो आरो खोनासं जानागैनि फिसाजोखौ आं माब्लाबाबो आंनि फिसा रन्जितनि थाखाय गनायनो हाया मिथिबाय मेंजोबबोथारबायहाय आं। रैसुमै मा आयै फैबाय? खाथियाव जिरायफैलाय। फैबाय आयै। औ फिसा नों सैथो खोथाखौ बुं, नों रन्जितखौ मोजां मोनो नामा? मोना आयै। नंमारगौ ना? नों सैथोखौनो बुंमारदो ना? मोना आयै, आं बेखौ मोजां मोना, बेसो आंखौ मोजां मोनो। अब्ला मा जादों आयै? मा जादों बुं। नों दिनै सोंफेरा मानो सोंदों आयै? मा जादों? मानो सोंदों बिब्दि आयै? बुं मा जादों आयै? दिनै नोंनि थाखाय रन्जित बिमाया आंखौ गोबां लाजि फोनांबाय आरो हाथाय गेजेराव गोबां मानसिनि गेजेराव आंखौ जोबोद लाजि फोनांबाय फिसा। मिथिगौ आइ, जों जानि गैयि मानसिया जेबो मैल' गैया। सोरनावबा बिनानै जानांगौ, सोरजोंबा मुगैजायो। जोंनि जिउआ जोंनि खाफालखौ बिदिनो लिरनानै हरखाबाय फिसा। बेनोथ' फिसा जों जानो गैयिनि खाफालाव। धोनि मानसिजों बेनिखायनो सोमोन्दो दा लाखि फिसा नोङो। आयै मानसि गोसोआव नांनाय बुंखो नोङो दिनै। आं रावबो धोनि मानसिजों सोमोन्दो लाखिनो साना आयै। आं मोजां मोना बेखौ। मैगं फानै फानै फैसा बुथुमनानै गरनैसो माइ बायनायाबो आलाय सिलाय। दिनै रानखानायबा हामगौमोनहाय, सान्दुंआबो जि गोसाखा। मादै बेयो महित मोननि न'मोन ना? औ बाबु। आं बेंकनिफ्राय फैदोंमोन मादै। बाबु मा खबरमोन? महित नामाव KCC लन लानाय दंमोन मादै। हाब माला लायामोन बिलाय? बेसे गोबाव जाखो बाबु? गोबावसैमोन मादै, दा बे लनखौनो मारिनायनि अर्डार फैदों। आयु बेसेबां बुरजा थोनो बाबु? गासै 70,000मोन मादै। हाब एसेबां बुरजा रां, आं माजों मारिनांगौ बाबु? लाग्रा मानसियाबो गोमोरलांबाय। 70,000 रांबाबो सरकारा रेहाय होदों मादै, आद्राल' मारिदों आङो। अब्लाबो बाबु माजों मारिनो आङो? नों गाबोन बेंकआव थांनानै रायलायदों मादै, आं दा खबरखौल' होफैग्रोबाय। जागोन दे बाबु। औ दे बाबु। डेथ सार्टिफिकेटखौबो गाबोन लांफादो मादै। दे जागोन दे। थाथ'दो होनबा।
आंलाय दा एसेबां बुरजा रांखौ बबेनिफ्राय मारिबावनो हा एसे थानायाबो बन्दकआव थांजोब्बाय मैगं एसे एला फाननायाबो जानायावनो थाङो गाबोन बेंकआव थांनो गारि भाराखौ बबेनिफ्राय मोनलायगोन आं आइ रैसुमै हाजिरानि रांखौनो नोङो बिनानै लायदो गाबोनो बेंकआव थांनो गारि भारा नांगोन आंनो बोरै थांनो आयै बिस्रानाव रनजित बिमाया ओरैनो आंखौ सैखाया थाङा आङो आयै टाउनाव थांनो बायो आं थां अब्लाबो आंहा दा मैगङा फानहैयाबा मैगङा रानजोबगोन लस जाजोबगोन नोंनो थांदो दे फिसा दे होमबालाय आयै थांसै आं बाबाबो थौ नोंबो मैगं फानहैयोबा अरे बेखौथ' आं लेंहराखैमोन बे मानो फैखो र' आं सोंनि मानसिखौ माथो दुखु जानाय बायदिसो बुंदों मा जाखो मादै मादै नों मानो फैदों जोंहानावलाय हाजिरानि फैसासो बिनो फैदोंमोन मादै हाजिरानि फैसा बिफ्लानो फैनानै आंनि फिसा रनजितखौसो लोगो हमनो फैयाखैथ' नोङो नङा मादै आं हाजिरानि फैसाखौसो बिनो फैदों आइनो नांगौनो थगायदोसो खोमा र' हरनि आं औ दे मादै नै फैसाया मा आखल जाखो बे आइ गोरिब होननानै मानो एसे मुगैयो आइया बै आइखौ आं मा होननानै बुंबावगोन माखौ लासै लासै खालामबाय थादों फैसाखौ नायलाय थाबैनो लाना थां गोरिब होननानै मानो एसे मुगैयो आइया गोरिबनि फिसाखौ बेफोरबायदिनो आखल खालामनांगौ आयै गोरिबनि फिसाबानो बेफोरबायदि आखल खालामो नामा गोरिबनि फिसानावसो बांसिन आखल थायो गोरिबबाबो सानसे समाव धोनि जानो हागौ धोनिबाबो सानसे समाव गोरिब जानो हागौ बेफोर गासैबो इसोरनि मायासो मालाय सिख्लानि थाखाय नोंहा सोर रागा जोंबाय बिमाखौल' बुंनो मोनो बिसोरो हाब फैसा बिनो थांनायालाय मा जाबोखाय आयै फैसा बिनो थांनाया रायनासो हरबाय लासिं सिंनो बेनिखायनो आं बिनो थाङा होननानै बुंखादोंमोन आयै बेनो गोरिबनि आयै दागाब फिसा दागाब जोंनि खाफालावनो बिदि मालायजों बुंजानांगौ खालामजानांगौ दंखायो जोंहा अब्लाबो आयै जों गोरिबखौ मानो एसे मुगैयो जों गोरिबा मानसि नङा नामा आयै दागाब फिसा दागाब बिदिनो लिरना हरखादों फिसा गुबुनजों रायजानाय मिनिजानाय खालामखादों जों गोरिबनि खाफालाव बिदिनो लिरना हरखादों